हामबाय दिनै दिल्ली अभियानाव थाङै दिनै किफिलाय फैयो ताबक तेलेमुरा गानाव सफै दङ ओंखायनो गोबां मा तिप्रासा रावसिनि वारियर्स राव साखेमया राव बुंबायखा खस्थ' माबायखा जों जतन साइमानो खस्थ' मानाय चिनि मुभमेन्ट खायनायनि थांखांखे अमाहाय खस्थ' दङ तैबो जों खस्थ' मा खायनायखौ चिनि ग्रेटर टिप्रालेण्ड चिनि कन्स्टिट्यूशनल राइट्स नो जों सक्सेस खायनायनि बागै बुबाग्रा बार साइट दङ जों ताबकनि ओ 1 लास्ट 5 जों तैबो कराखे चबा मा खायनाय जों बरनो लामजाक सुनायनि बागै अ जागाव ट्रेन स्टेशनाव फाइसौ फाइजाक बादारगा ट्रेन स्टेशनाव जों बरनि बागैबो साजांनाय मिलबो रेडी खायजाक बरनि बागै जों नासिं दङ बरनो चारनानि बागै तैबो जानजा कामे व थांनानि बागै जत लिडार्स रक फाइसौ फाइजाक जानजा एरियानि लिडार रक जों बरनो अमनो सानानि मुसुगो चिनि दफानि बागै बरक तिनि दिल्लीव चबा खायफैखा चिनि चबा सक्सेस बुंनाय 1600-1700 जना चिनि दफानि बागै जेबाबे कष्ट खायै चबा खायमेने जों जत तिप्रासा लोकनि उंगैते चिनि तिप्रा मथानि उंगैबो बरकनो हामबायाफारो हामजागमायाफारो तानिखे निरगनि जे चबा जे 1600-1700 चिनि ताखक तै बखक सं चबा खायमेने अमो बिफल उंग्लाक अमो सक्सेस होंनाय चिनि पयतो तंगो चिनि महाराजानि इमां कबैनाय अमो जों पयतो तंग ताबक सुजरा जों खबर मामनि तेलेमुरा क्रसिं व सफै दङ दायतिनि सफैने हासेनिनो फाइजाक हयतोबा थांजाक अर फायै बंनि थांलायसु बं नगो किफिलना बागै बाहाके रक थाक बरनि जानजा लोकेलनि लिडार रक बरनो वेट खाय दङ मालखनि बागै जानजा लोकेलनि लिडार रक एरेन्ज खायजाक चिनि अर बहायनो अर बादारगा स्टेशनाव बहायनो जत जानजा लोकेलनि लिडार्स रक बरनो एरेन्ज खायै तलांगै थाङो खायनायनि मतो सुजुग करै तानिखे ट्रेन सफर जतन साइमानो चिनि कायसा अम स्पेशल ट्रेन फानो कोनो लामा करै जे जागा क्रसिंग ग्रीन सिग्नल माव आ जागा सिमालायो हानिबां टाइमिंग सकफैयानि बागै बरनि बागै अनेक कष्ट माखा अब जों साइमानो नों कष्ट मा फानो बरनि बखा थैया बरनि बखा गोथां दै कराक ताबकबो रेडी तंगो दफानि बागै चबा खायनि बागै हास्टेवा तिनि फाइमाने यागुलो तिप्रा मथनि बखासे गेटा टिप्रालेण्डनि तिनि पुइलानि चबा तामुंनाय दिल्लीनि फाइमाने यागुलो बताबकबो सिडुल थि खायजाय खचिनि महाराजा थि खायनाय तिनि सारैयो प्रेस मीट तंगो महाराजा डिक्लारेशन खायजाक तिप्रा सिटीजन फेडरेशन खायनानि बागै तिनिबो प्रेस मीट अंनानि कक तंगो जों नायो चिनि कन्स्टिट्यूशनल राइट जे बैकवर्ड सेक्शन तंनाय रंनो जों महाराजानि नेतृत्वे तैदुलनाय महाराजा सावै तंगो जत कलगजाक लुकुरंनो न बबस कांगति सानाय छुदु तिप्रासा सिमिया तिप्रासानो कारैबो जे अधिकार माया अंगै तंनाय रक बरक सामेलुं फायबाय थों चिनि तिप्रा मथाव फायनाय छालो जतनि अधिकार मानानि बागै जों तिप्रा मथा बाय मुभमेन्ट खायनि नांनाय तै चिनि ग्रेटर टिप्रालेण्ड नो सपोर्ट खायनानि नांनाय सर मिया तो पूरा 12 आवर्स डिलेइंग द ट्रेन Okay, as a go ki kono political conspiracy no what one so. Oba hairok to sawi maya ungui de tong ya de tong pia ba je train o special train omani bagai kono schedule koroi je pro green signal ma wo afro no ungmani bagai bichingo bahai ung tong sai maya omo hai ungnani kogya tani ke chini bagai omo to chung gari hai ya je musuk pro bathane je musuk pro phainai omo haingya omo kaisa train kaisa track chini malayo kaisa track ote kaisa train phai tong khaingke bono bathagoi ma tong rogo even schedule train ofasi omo haingo chung train jani khai pro saimano schedule train ofasi onek somoyo 10 ঘন্টা 12 ঘন্টা late ngui thang ge chini to schedule train ya mo special train phano lama fix khaijang ya je omo sing malai nai hnai je usko ma pro afro si malayo hani bangoi 12 hour 10 hour thing je delay mani boni karonoi no late ding जे तिनी तो दिल्ली अभियान रगे तिनी जेता तिप्रा हास्टेनि लोकर थांगुंगान आन्दोलन खायना बगे तिनी फिरक होयते बा जिरायना जरा
जिरायना खरस साइकेल ना तो नाचना जाए लाम सुना बागे अब न रोगी रो तामरो साने मुस बेलेखौनो हामबाय सिनि रंनो तामनि हमले जों जतन साइमनो थांनाय 2 तारिखआव सिनो हानि बरक गोबांमा थांजाक जन्तर मन्त्र बरक तिनि 1700 जन थांफानो बरक सिनि किन्तु 14 लाख बरकनि बागैनो लड़ाई सभा खालामनानै थांगो बरक कष्ट मानै फाइजाक हानि बागै बरकनो जों दिनै अर लाम सगैनाय बंनि बान्था जों मामुर व्यवस्था खालामजाक जों साइमानो लामाव बरक जानानै तंनानै कष्ट अंखा ओंगो अमाहाय ओंगो हाइबेन बागै बंनो अ कष्ट न कष्ट होन्या कारणे 14 लाख बरकनि बागै बरक सभा खालाय किफलै फेमेन बागै बरकनो जों लाम थांनानै बागै अर फाइजाक तै जों सरि हामिया सा खामियांजा गोबांमा दंगो बरकनि बागैबो जों एम्बुलेन्स रेडि खालाय बरकनो दाक्ति सा खाम नगो तलाङै बंनो बंनि साइस्थ न फुनुगै जानि गोजां बंनो नगो जरा तुनिरिजानि सिनि रेसपन्सिबिलिटी दङ हानि बागै जोंरो दिनै जतन फालिजाक सिनि लिडार्स तै जानि ब्लक रंनो जे प्रेसिडेन्ट रंनो जे दायित्व मामजाक बरकनो कन्याय जानि जानि ब्लक कमिटिनि बरक रंनो जायखे नायनै जानि जागा काहाम करंखो तुनिरिजान बागै आं कयनाय और के तिनि लाम सुना बागे बुबागरा बदा फाइनाय और बुबागरा फाइनानि हिनि कग्रजाक फाइना हिनि दङ साइमाया ताबुकतेरान सकवाइमा जरा बिनि जदि कोनो बिजि शिड्यूल लकरिं का सकवाइनाय तबे मिया जराते हिंगा फाइनाय बबो लामजाक संनाय हिनि कग्रजाक